जिउआव फर्मेल एजुकेशन बेवहाय टिचिं लार्निं थायो बे मोननै खामानिया मोजां जायोब्ला दा जोंना जाबाय रावनि जेंना लेंगुवेज प्रब्लेम अब्ला आं मोनदांबाय आरो बे थुनलाइनि थिलिया फोरोंनांगौ थिलिया बेसेबां गुवार जोबोद आयदा बादियै जा सोलोंथाइ मोनो बे थोजासे नङा बेयो सैसोल' होनजायो आरो फरायसाफोरनि खामानियानो मोननैल' होनजायो गुबै खामानिया खुलुमबाय सार खुलुमबाय गिबियावनो जोंनो बे मोगा-मोगिनि दान्दिसे सम होनायनि थाखाय सारखौ रोजा रोजा साबायखर मोगा-मोगियाव दोङो जोंजों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बर' आयदानि सायाव बिबुंथिगिरि बिथां बानेस्वर बर' सार गिबियावनो सारा गावनि एसे लाइफ हिस्ट'रिखौ दिनै सिनायथि होनायजों लोगोसे दिनै बोरैहाय इउनिभारसिटियालागै प्रफेसार जाफैखो बिनि बागै एसे सुंद'यै बुंदो सारा थारैनो आङो उन्दैनिफ्राय आंनि लाइफआ स्ट्रागोलजोंनो फैदों थाखा फैसायाव एसेबां आं दिगदार मोनाखै मानोना आफाया आबादारिमोन हा हु दं मोजां आबाद मावो जोंखौ फरायनायाव जेबो खस्थ' होआखै फेमिलियाव जोंहा आदा साथाम दङ गिदिर आंनिख्रुइ देरसिन आंनो दुइसिन न'खराव देरसिन आदाया आसाम रेजिमेन्टआव खामानि मावोमोन बियो 1 स्टार सुबेदार मेजर जाना रिटायार जादों भेरि गुड नैथिया PWD आव मावो आरो थामथिया एमइ स्कुलाव मास्टार पुरा सार्भिस हल्डार बिनिफ्राय आब' सानै दं देरसिन आब'नि गुमैयाबो बेबादिनो 1 स्टार लाना रिटायार जाबोदों बिनिफ्राय दुइसिन आब'आ फिसावा सानै फिसाजो सासे जानायनि उनाव सुटियाव फैनानै एक्सिडेन्ट जाना थैदों आरो सारनि जे फेमिलिया बुंबाय माने एग्रिकालचार बेस्डमोन किन्तु माने सारनि जे फेमिलिखौ नायोब्ला गथ' गथायखौ नायोब्ला जेनेबा सारमोनखौ नायोब्ला अलमोस्ट माने अल सार्भिस हल्डार माने इट इज भेरि सारप्राइजिं आफाया हालुवाब्लाबो माने ओरैबायदि चेलेन्ज दंमोन आरो आफाया बुङोमोन सरखार खालामजोबगोन आंनि फिसाखौ ना बेबायदि माने जोंनि बर' ससाइटियाव माने एकदम खम नुगोन सार आफाया खालि फरायनाय बाथ्राखौल' दिहुनो भेरि गुड माने फरायनोल' नांगौ आरो आं उन्दै समाव खेलाबो गेलेदोंमोन आङो खेलायावबो आङो मोजां गेलेयोमोन आङो भलिबलाव जुनियराव माने आसाम टीमाव सिलेक्ट जादोंमोन 1993 आव भेरि गुड बेबो आं फार्स्ट 6 आवनो दंमोन आरो 4th पजिशनाव आच्छा नाथाय आङो खेला गेलेनानै सानबाय गावनि जिउखौ मोजाङै दानो हानाय नङा आच्छा बेखायनो आङो बे नेशनेल गेम्सखौ आं गेलेयाखै आच्छा मानोना आं फरायनायाव 3 बोसोरसो लस जाखादों खेला गेलेनानै बे माबे मोनसे समावमोन भलिबल बियो ग्रेजुवेट हायार सेकेन्डारि ग्रेजुवेट माने डिग्री फरायबाय थानाय समाव आच्छा आं गुदि फरायसालिखौ गामियावनो फरायदों एक्चुअलि आंनि गामिनि मुङा नलबारि पाम्प सरुप स्टेशननिफ्राय साहा जोंनि गामिखौ सिगां मोनो बेनिफ्राय जोंनि आफाया बिराद स्ट्रिक्टमोन सारनि मिडियामा मामोन आं बर' मिडियाम फरायदों नलबारि पाम्प गुदि फरायसालियाव आङो गुदि फरायसालिखौ फरायबाय बेनिफ्राय सरुपेटा हाइ स्कुलाव एमइबो दं हाइ स्कुलबो दङ बेवहाय माने एमइखौबो फरायबाय हाइ स्कुलखौबो फरायबाय बेनिफ्राय 1989 आं मेट्रिक पास खालामबाय 89 आं एसेबां जुनियर नङा आं सिनियरानो एक्चुअलि बेनिफ्राय आङो बिच कलेजाव फरायो बरपेटा धाउलि कलेजाव बै समाव प्रिन्सिपाला सत्येन्द्र दास सारमोन बिथाङा जोबोर मोजां प्रिन्सिपाल जों मोनबोदों आं आर्ट्सआव फरायदोंमोन आर्ट्सआव फरायनानै आङो 1991 हायार सेकेन्डारि पास खालामबाय बिच कलेजाव ओमफ्राय इक'नमिक्स मेजर फरायदों आं बे डिग्रियाव फरायबाय थानाय समाव आं मोजां खेला गेलेयो नालाय माने डिस्ट्रिक्ट लेभेलाव खायसे खेलाफोराव आंखौ लांबाय थायो गेलेहोयो बेनिफ्राय सार सासे दंमोन बे सारा आंखौ इन्सपायार खालामबाय थायोमोन आरो माने खेला गेलेनो थाखाय
बिनिफ्राय दस्रा सारफोराबो मिथिगौ आंखौ खेला गेले होननानै ओमफ्राय बिट्स कलेजाव आङो एथलेटिकखौबो माने शर्ट पुट आं फार्स्ट पजिशन मोनखायो आतसा डिसकासथ' आं फार्स्ट मोनखायो माने बिनिफ्राय फुटबलावबो बेस्ट प्लेयार आं खयबाबार मोनदों भलिबलावबो बेबादि आरो आं बिट्स कलेजाव डिग्रियाव थानाय समाव मेजर गेम्सनिबो सेक्रेटारि जादों इउनियन बडिनि बिनिफ्राय आङो बोसोरथाम आङो माने बै समावथ' पार्ट 1 पार्ट 2 ल'मोन जोंनि समाव पार्ट 1 पार्ट 2 डिग्री फार्स्ट इयारा ओरैनो एनुवेल जालांबाय बिनिफ्राय सेकेन्ड इयाराव पार्ट 1 आरो थार्ड इयाराव पार्ट 2 करेक्ट बिनिफ्राय आंखौ टेस्टफोर होनो नांगौब्ला सारमोना होनो होआ आतसा नों टेस्ट होनाङा गेलेहै फाइनेलखौ होबानो जागोन खिन्थु आं फरायनायाव एसे गाज्रिबो नङा फरायनायाव आं मोजाङानो आरो आङो गोसो होना फरायदोंमोन माने फरायनानै आंनि जिउखौ दागोन होननानै बै समाव फरायनाय समाव माने सारनि मेन्टेलिटिया माबादिमोन एसे फोरमायनो हागोन नामा सार जोङो एक्चुअली एबसु आन्दलनजों माने दुनथ्रायनांनाय फरायसामोन आरो जों आतसा एक्चुअली जोङो गोजोनै फरायनो मोनाखै कलेज लाइफ बै समाव एबसु पिटिसिनि दावराव दावसि जोंबो यां जेनेरेसन नालाय हारियाव जानाय दाङाबाजिखौ जोंबो साननो गोनां जादोंमोन आरो साना बुंब्लाबो जों साननो गोनां जादोंमोन आरो बेबादिनो कलेज लाइफखौ जों एक्चुअली मोजां फरायनो मोनाखै मेनलि बे दावराव दावसिनि थाखाय बेनिफ्राय आङो खेलाखौ 93 आव जेब्ला नेशनेल गेम्सआव सिलेक्ट जायो बेनिफ्रायनो आं गारखाथारदों आरो आं खेलाखौ गेलेला मानोना आंना अलरेडि 3 इयार्स आं लुज जाखाबाय बेनिखायनो आङो गोसो होना फरायफिननायसै बेनिफ्राय आङो 98 आव डिग्री पास खालामबाय डिग्री पास खालामखांनानै गुवाहाटी इउनिभारसिटि क'क्राझार केम्पास बे समाव बर' डिपार्टमेन्ट बर' बिफानखौ बेखेवबाय गुवाहाटी इउनिभारसिटि क'क्राझार केम्पास बेयावहाय क'क्राझाराव आरो बिनिफ्राय आङो सेकेन्ड बेच सारा बे केम्पासनिफ्रायनो सेकेन्ड बेच बिनिफ्राय सेकेन्ड बेच माने मा इयार जाखो सार बे इयारा 99 आव एडमिशन लाबाय बिनिफ्राय 2001 आव कमप्लिट जाबाय माने बेवहाय केम्पासआ 1998 आव फैदों 98 आव फैदों जों सेकेन्ड बेच 99 आव एडमिशन लाबाय बिनिफ्राय आं फरायनायाव गाज्रि नङामोन खिन्थु बे दाङाबाजिनि थाखाय बेनि इम्पेक्टआ गोलैबाय नालाय मोजां फरायनो मोनाखै मोजां रिजाल्ट खालामनो हायाखै आंहा गोसोआव गोजोननाय गैयामोन आरो आंनि एकाडेमिक केरियारनि फारसे बिनिफ्राय आङो मास्टार डिग्रिखौ जोबोर मोजां फरायदों मास्टार डिग्रियाव आङो फार्स्ट पजिशन मोनदों टपार लास्टाराव बे गोजोननाय आंनाव थादों आरो माने एकाडेमिक केरियाराव आवगायनिखौथ' आं मोजां खालामबोनो हायासैयानो मानोना जोङो माने बर'नि मुभमेन्टनि गुबै माने समखौनो मोनदों आरो बिनिफ्राय जोंनि रिटायार्ड रेजिस्टार डक्टर शेखर ब्रह्म सारा मोजां रिजाल्ट खालामबाय नालाय आंखौ बुंबाय आरो नोङो दस्रायाव दा थांसै मोजां रिजाल्टबो खालामबाय बेहायनो नोंखौ आङो गेस्ट फेकाल्टियाव होनोसै ओमफ्राय 2002 आव आं गेस्ट फेकाल्टियाव जइन जाबाय लिटारेचार लेंगुवेज कालचार बे बर' डिपार्टमेन्टआव मोनसेल' आयदा गैया बेवहाय गुबैयै मोनथाम आयदा थायो आतसा थुनलाइ हारिमु राव आरो राव बिगियान आंनि माइन्डआथ' इक'नमिक्सजोंसो इनभल्भ आं इक'नमिक्सनिसो मानसि लेन्ड लेबार केपिटेल अर्गेनाइजेसननिसो मानसि आं स्ट'रिखौ सारा बुंलाय माबोरै बिदि सोलायबोखो माने ओरैबादि जादों डिग्री पास खालामखांनायनि उनाव बर' बिफानाबो गोदान खुलिबाय नालाय आतसा बेखौनो फरायनोसै मोजां जागोन बिदि साननानै एडमिशन लाबाय लानानै मोजाङैबो फरायबाय मोजाङैबो पास जाबाय
जेब्ला आं फोरोंनो हाबबाय अब्ला आं मोनदांबाय आरो बे थुनलाइनि थिलिया फोरोंनांगौ थिलिया बेसेबां गुवार जोबोर गुवार बिनिफ्राय एक्चुअली आं सोलोंनाय आरो फोरोंनायखौ जोबोर मोजाङै जाजानो लुबैयो आरो जिउआव फर्मेल एजुकेशन बेवहाय टिचिं लार्निं थायो बे मोननै खामानिया मोजां जायोब्ला मानसिनि जिउआ मोजां जायो आरो बे मोननै खामानिया मोजां जायाब्ला मानसिनि जिउआ मोजां जाया बेनिखायनो आं सानदों थियरिखौ रोंग्रोनांगोन थियरिनि फाउन्डेसनखौ सासे टिचारा कमप्लिटलि आर्न खालामनायनि उनावसो बियो टिचिं खालामनो हागोन बेनिखायनो आं थारैनो 10 बोसोरसो नांदों आं बै माबाखौ बुथुमनो पुरा बे लिटारेचार कालचार लेंगुवेज एन्ड लिंगुइस्टिक्सनि सायाव थियरिटिकेल जा बेसिस फाउन्डेसनखौ खालामनो थाखाय आंनो 10 बोसोरसो नांदों जोंनि मोनसे गथ'फोरनि कनसेप्ट माने जों जुदि सोङोब्ला नों मा फरायदों माने बिसोरनि एन्सारा बर' सोलै माने गावखौ एसे इनफेरियर बायदि साननानै लायो नामा सारा बेनि बागाव मा बुङो एक्चुअली बेयो बाथ्राया ओरैबादि इनफेरियर साननायनिथ' गोनांथि गैया इनफेरियर साननाया गाव खालामना लानायसो बियो गाव साननायसो आं नोंथां सोंनायाव मोनसे बाथ्रा गोसोखांदों एक्चुअली आंनि एमआ गुबै एमआ IAS सोमोन इन्डियान इकनमिक सार्भिस सिभिल सार्भिसनि आन्दाराव इन्डियान इकनमिक सार्भिसमोन आंनि टारगेटआ बेनिखायनो आं इकनमिक्सआव मेजर लादोंमोन आरो नों कम्पिटिटिभ एग्जामाव मोजां नुजानोब्ला जोङो मेगाजिन्स फरायनांगोन कारेन्ट एफेयार्स मेगाजिन्स फरायनांगोन मानोना जों आयदा बादियै जा सोलोंथाइ मोनो बे थोजासे नङा बेयो सैसोल' होनजायो आरो जोंनि सोलोंथाइ लानाय आयदाया आलादा सोलोंथाइ लाखांनानै जोंनि गावखौ फसंनाय साख्रि बाख्रि नागिरनाय मोनसे आयदाया आलादा नाथाय जोङो आं दा बुङो आरो जोङो एक्चुअली बर' रावजोंथ' हास्लाबजोबला बेनिखायनो जोङो इंराजि रावखौ रोंनाया जोबोर गोनां इंराजि रावखौ बेसिकेलि जों जोबोर मोजाङै रोंथारनांगौ दाथ' नों हिन्दीखौ रोंनांगौ दा एसामिसखौ रोंनांगौ दा जोंना जाबाय रावनि जेंना लेंगुवेज प्रब्लेम थानायखायनो जोङो एक्सप'ज खालामनो हाया बुजिनांगौ बाथ्राफोरखौ बुजिनो हाया आरो इंलिश लेंगुवेजखौ जोङो मोजाङै आर्न खालामनोब्ला इंलिश ग्रामार फरायनांगोन लोगोसे डिक्सनारि फरायनायनि हुदाखौबो लाखिनांगौ डिक्सनारिखौबो जों स्टाडि खालामनांगौ आरो बेबो गांसेल' डिक्सनारि नङा सारा दिनैबो नायबाय थायोना आं दिनैसिमबो डिक्सनारि फरायो वर्ल्ड क्लास अक्सफर्ड डिक्सनारि फरायो आं केम्ब्रिजनि डिक्सनारि फरायो आं 20th सेन्चुरि डिक्सनारि फरायो आं चेम्बार्स डिक्सनारि फरायो कलिन्स कबुल्ट अरियेन्ट लंमेननि डिक्सनारि फरायो आंथ' गोसोआवनो गैया बेफोर नामखौ माने एक्चुअली फरायनाया मोनसे जोबोर गिदिर खामानि आरो जोङो मानसिया गिदिर जायो गियानि जायो बिजाब फरायनानैसो मेनलि फरायसाफोरा बिजाब फरायाब्ला माबोरै गियानखौ मोननांगौ जागोन आरो जाय फरायसाफोरा बिजाबखौ मोजां फराया बिसोरनाव साहस गैया बे आरो आंथ' सानो बुक इज द बेस्ट फ्रेन्ड आं थै मोदोम गोनां मानसिखौ साबसिन लोगो होनना साना आरो आंहा बेबादि बेस्ट फ्रेन्डबो गैया जिउआव बिजाबखौसो बेस्ट फ्रेन्ड होनना सानो बे जे सारनि बिजाबनि बागै जे सारनि माने लुबैनाय बा गोसो जानाय
बे बुस्थुआ एकदम उन्दैनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो बबेनिफ्राय माबाफोर इन्सपिरेसन उन्दैनिफ्रायनो आंनि आदा आंनि बोसोरनै सिनियर क्लासआ बिथांनि मुङा नागेश्वर बर' बिथाङा 1987 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव जाय बर' एमआइएल साबजेक्टआव टपार बिनो पद्मश्री मदाराम बान्था होदोंमोन आरो आंनि आदाया गिबि मोनदोंमोन आरो आंनि आदाया गिबि मोनदोंमोन बिनिफ्राय जोङो ओरैबादि एम लादोंमोन कारेन्ट मेगाजिन्स फरायनांगौ बै समाव आङो क्लास 7 सोनिफ्रायनो आङो कारेन्ट मेगाजिन फरायदों India Today, Competition Refresher, Frontline, Competition Success Review. बर' मिडियाम बाबो जे बे इंलिश बेफोरथ' इंलिश बिजाबसो जेनेरेलि इंलिश बिजाब माने एक्चुअली बहुत एडभान्समेन्ट साननाय माबाया थिंकिं फोरोंगिरिनिबो मोनसे कन्ट्रिबिउसन दं बिथांनि मुङा रजनी स्वर्गियारी बिथाङा अल इन्डिया रेडिअ सेन्टारावबो माने आर्टिस्ट देंखोगिरि मेथाइ रोजाबो सारा फेमास बिथाङा जोंखौ इंलिशखौ जोबोर मोजां फोरोङो माबे थाखोआवमोन बेयो 8, 9, 10 हाइस्कुलाव आरो बिनिफ्राय जोंखौ सारा ओरैबादि मोजां फोरोङो आरो इंलिशआवथ' गिबियाव टेन्स मोनथाम टेन्स पास्ट टेन्स प्रेजेन्ट टेन्स फिउचार टेन्स आरो बेनि मोनब्रै बाहागो पास्ट इनडेफिनिट पास्ट कन्टिनिउआस पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस बेबादिनो मोनथामनि मोनब्रै बाहागो बे मोनजिनैनि कनजुगेसनखौ मोजां रोङाब्ला इंलिशखौ रोङा आरो जेब्ला बे इंलिशनि सेन्टेन्सखौ बर'आव राव सोलायनानै बर'आव गथि खालामना लानो हादोंब्ला बे इंलिशआव 20% आवगायबाय होनना सानजायो आरो बेनिफ्राय गावनि प्रेक्टिसनि बाथ्रा आरो आङो इंलिशखौ मास्टार डिग्री फरायखांनायनि उनाव साबसिन सोलोंनो खाबु मोनदों आरो आं एक्चुअली इंलिशखौ जोबोर गोसो होनानै आं खोनासङोबो फरायोबो आरो आंबो लिरनोबो बुंनोबो नाजायो आरो ओरै माबाफोर बेलेग जेनेबा थार्ड पार्टी जेनेबा हमना ला बबेबा निउस फरायनाय खोनासंनाय बिदि सारा बिदि खोनासङो नामा आङोथ' गोदो BBC दंमोन रेडिअ BBCखौ आं बिराद खोनासङोमोन BBCखौ जोबोर खोनासङोमोन दा ओरैनो सार जोंनि जे प्रेजेन्ट सिचुवेशनाव जोंनि जे जाखांफुनाय फरायसाफोर जायफोरा फरायगासिनो दङ बा जायफोरा फरायनानै थाथ'बाय बिसोरखौ जोङो आन्दायनाय बादि नुहुरो सार बैफोरबायदि आन्दायनाय गथ'फोरनि थाखाय बिसोरखौ इन्सपिरेसन खालामनो थाखाय सारा माबाफोर बुंगोन नामा आं दा नोंथांनि सोंनाय बादियै मोननै लेयाराव खालामना फिननायखौ होगोन जायफोरा दा फरायगासिनो दङ फरायसाफोरनि खामानियानो मोननैल' होनजायो गुबै खामानिया फरायनांगौ लिरनांगौ नाथाय क्लासाव रेगुलार फैनांगोन आरो सोलोंनो हांखुर जानांगोन इगारनेस थानांगोन मोननै बाथ्रा दं quotation इंलिशआव the more you read the more you learn the more you write the better you remember जों जेसेबां फरायगोन एसेबां सोलोंगोन आरो जेसेबां जों लिरै फरायगोन एसेबां गोसोआव थागोन बैफोर खामानिखौ साराबो प्रेक्टिकेलि खालामबोदों आङो क्लास 6-7 निफ्रायनो बोरै मेम'रिखौ स्ट्रं खालामनो हायो जोङो आदाजों आंजों दहाय बुंखांबाय नागेश्वर बर' आदाजों आंजों जोङो बोरै बुस्टआप खालामनो हायो मेम'रिखौ बेनि सायावल' जोंहा रिसार्च बिदा फंबाय सानै बै उन्दै समावनो
आरो माइन्ड पावार राजबाबनानि बिथांनि बिजाबखौबो फरायोमोन जोङो राजबाबना माइन्ड पावार मोनदों सार मोनदों बेयो बिनिफ्राय दानि जायफोर फरायसाफोरा फरायगासिनो दङ बिसोरनि गोसोआ जेब्लाबो बिजाबावल' थानांगौ मानोना बिसोरनि बियो भाइटेल सम आसल गुबै सम दा फरायनानै गियान लानो हायोब्ला जिउआ मोजां जागोन दा जों नुनो मोनो फरायसाफोरखौ फरायनांगौ बादि फराया सार फराया बिजाबखौथ' बाया होना बायो नाथाय बांसिन फरायसाफोरानो दाना बिजाब बायला आरो बिजाब फरायनायखौ सेकेन्डारि खामानि बादियै लायो आंथ' क्लासाव सोङो नोंसोरो न'आव फरायनाय रुटिन खालामो ना खालामा जोंथ' न'आव फरायनो थाखाय रुटिन खालामो मानोना टेबोलनि सिगाङावनो मोखाङाव फुङाव ओरैबादि समनिफ्राय ओरैबादिसिम फरायगोन आरो माने लाइन टु लाइन फल' खालामोमोन सार बे समाव एक्चुअली फल' खालामोमोन बिनिफ्राय बेलासियाव आरो हराव थायो सार थायो बे आरो नोङो गावनि गोसोजों बाथ्रा आरो बेसेबां नोङो सम होनो हायो आरो फरायनाया ओरैबादि बाथ्रा खायसे खायसेया 15 मिनिट फरायगोन ब्रेक लागोन 15 मिनिट फरायगोन ब्रेक लागोन खायसेया खावसे घन्टा फरायगोन ब्रेक लागोन खायसेया 1 घन्टा फरायगोन ब्रेक लागोन खायसेया 2 घन्टा फरायगोन ब्रेक लागोन नोंनि माइन्डआ नोंनि गोसोआ जायखौ सह्य हायो बेबादि नाथाय नोङो फरायथारनांगोन लिरथारनांगोन फरायनायनि अनगायै फरायसाफोरा जेबो लामा गैया दा फरायनांगौ समाव गियान बुथुमनानै लायोब्ला बे गियाना जिउखौ दैदेनलांगोन जोबोर मोजाङै दैदेनलांगोन आरो मोनसे बाथ्रा जायफोरा दा फरायनायखौ फोजोबबाय सार जायफोरा फोजोबबाय बिसोरनि थाखायथ' मोजांसिन जायफोरा साख्रि लानो गोसो बिसोरो कम्पिटिटिभ एग्जामनि प्रिपेयार खालाम जायफोरा फालांगि खालामगोन फालांगिनि नलेज ला जायफोरा हारिमुआव आखाइ दं हारिमुजों थां जायफोरा लिरनायाव आखाइ दं बे लिरनायजों थां फालांगियावबो जोङो गोबां साइन्टिफिक मेथडजों फालांगि खालामनो हायो ना फिसिनायनिफ्राय लानानै जुनार फिसिनायनिफ्राय लानानै दाउ फिसिनायनिफ्राय लानानै आबाद मावनायनिफ्राय लानानै गोबां जोङो फालांगि खालामनो हायो दा आङो गुबैयै जायफोरा साख्रि लानो गोसो मा साख्रि लानो ग्रेजुएशननि उनावनो APSCआव UPSCआव एनि काइन्ड अफ एग्जाम जोङो एपियार जानो हायो आङो क्लासावबो बुङो स्टुडेन्टसफोरखौ नोंसोरो साख्रि लानोब्लाथाय साख्रि मोनगोन रावबो नोंसोरखौ हमथानो हाया सैथो सार प्लेन लानांगोन 5 year प्लेन बादि जेरै इक'नमिक प्लेन थायो बेबादिनो प्लेन लानांगोन आच्छा हमना लाबाय बोसोरसेयाव आङो मोनबा खेबबा कम्पिटिटिभ एग्जामाव आङो लिरगोन नुजाथिगोन नों हानाय नों जायखौ गोसो हागोन बादि बे नोङो बे आनजादखौ नों सायख' रेलवेनि सायख'यो ना बेंकनि सायख'यो ना SSCनि सायख'यो ना APSCनि सायख'यो ना UPSCनि सायख'यो आरो डिफेन्सफोरनि थायो गोबां आरो बेंकिं साख्रि थायो बेवहाय नोङो प्लेन खालाम आच्छा हिसाब लानि जोङो बोसोरसेयाव खेबबा एपियार जायोब्ला बोसोरबायाव 5 into 5 25 टाइम्स 25 खेब नोङो कम्पिटिटिभ एग्जामाव एपियार जानायनि उनाव नों बायसान्स साक्सेस जालाबा नोङो गुबुन मोनसे खामानि मावनो थाखाय थांखि लाखागोन आरो नों मोजाङै नाजायोब्ला 25 टाइम्सआव खोथा गैया नाजानानै मोनि खोथा गैया मोनखाथारगोनानो दा जोङो साख्रिल' नांगौ होनो जोङो स्टाडि खालामा आरो जोंनि मोनसे साननाया गाज्रि मा मोनसे साननाया गाज्रि जों थाखा फैसा होनानैल'
साख्रि लानायनि बेयो मोजां नङा आरो जों दा साख्रिखौल' नागिरनांला जों फालांगि मावनांसिगौ बेफार मावनांसिगौ जों आरो बे बेफार मावनायाव मोनसे बाथ्रा बुंनो लुबैयो जोंथ' बेफारखौ मावो नाथाय जोङो दोनथुमनायखौ रोङा बर' मानसिफोर बे फाइनान्सियेल मेनेजमेन्ट जिर' बादि जोंना जिर' बादि दा जोङो सोरबा ओरैनो खांथुमना दोननायफोराव दोनलाबायो बिनिफ्राय थगायजाबाय थगायजानायनि उनाव इनभेस्टमेन्टनि फारसेनो लाथिख' % फोथायनाया थाहैयो माने फोथायनायानो लाथिख' जाहैयो थगायजाबाय बिनिफ्राय जों दा मिउचुवेल फान्डआ मोजां जों मिउचुवेल फान्डखौ प्रमट खालामनो थाखाय बुङाखै आङो मिउचुवेल फान्डआव SIP दं सिस्टेमेटिक इनभेस्टमेन्ट प्लेन लं टार्म दोनोब्ला जोङो आरामसे गेइन जायो मोजां SIP दं वान टाइम दङ आरो जोंहाथ' बर' मानसिफोरा हा दङ बारि दं मोसौ अमा गासिबो दङ जोङो मोसौ फिसिना गाइखेर फाननाबो जिउ राहा खुंनो हायो दाउ फिसिनानैबो हायो ना फिसिनानैबो हायो नानिखौथ' आं फरायसाफोरनो हिसाबखौनो होबावो बेसेबां नाखौथ' फिसाखौ फिसिनानै लाब गैया न'आव फिसियो नामा सारा जोंहा न'आव फिसियो जोंहाबो बेबादि सिस्टेमेटिकेलि जों फिसिनो हायाखै मानोना एसेबां गोनांथिबो जायाखै नालाय माने नायावथ' मार्क बेलेन्स इनकाम खालामनो हायो नाथाय फिसारिखौ सिस्टेमेटिक खालामनानै ना गिदिरनिफ्रायनो फिसिनांगौ आरो नोङो फुवान फिसाखौ नागारब्ला बे बिजनेस मटिभाव थाङा माने 200 ग्रामसो जानाय 250 ग्राम जानाय आसि थाइनै माने 200 ग्राम 250 ग्राम 300 ग्राम जाहैबाय जेनेबा मासेयाव 50-60 थाखा मोनखानाय आच्छा बे नाखौ फिसारियाव हगारब्ला बोसोरनैनि उनाव बे नाया मिनिमाम 2 केजि 1.5 केजि 2.5 केजि 3 केजि मोजां जागाबा 3 केजि आच्छा एभारेज जोङो 2 केजिखौ हमबाय फायखारि रेटआव केजिसेयाव 250 हमबाय मासे नायाव जोङो फायखारि रेटआव 500 मोनना दं ओजों जोङो 50 रां खरसा खालामदों बोसोरनैनि उनाव 500 मोनदों 50खौ गोगा खालामबाय फिसिनायाव 150 खरसा खालामबाय 200 थांबाय जोंथ' मासे नायाव 300 लाब जाना दं बोसोरनैयावनो माने डाबलनि बारा नाथाय फिसारिया ओरैबादि जानांगोन खायसे दै लोमनाय जायगा थायो बेवहाय नोङो जाहाथे दैबाना जायोब्लाबो लोमनो नाङा आरो बोरि दै बाना जाय जायगायावथ' बिराद मोजां जोबोर मोजां स' दिनै बेखिनियानोसै सारा जोंनो बेखिनि समखौ होनायनि थाखाय सारनि फारसे थोजासे साबायखर थाबाय जों उनावबो बेबायदिनो जों समफोर मोनोब्ला उनावबो बेबायदिनो सारजों मोगा-मोगि लाबावगोन आरो सारनिफ्राय गोबां खोथा जोंहा सोलोंनो गोनां दंबावो थ' दिनै बेखिनियानोसै थेंक इउ सार